खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं हायनार्सि गयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। चिराङाव सानै बाइक सिखाव हमनो हादों। फैगौ 15 जानुवारिनिफ्राय बङाइगाव जिल्लायाव फुंनि 6 रिंगानिफ्राय सानजौफुनि 12 रिंगासिमल' हाथाइ गलाफ्रा गेवगोन। लाभलिना बरग'हायनो DSPनि एपइन्टमेन्ट लेटार गथायबाय। देहा फाहामसालियाव जेब्ला बिसनानि आंखाल जागोन अब्लानो आसामाव लकडाउन। नग'आव MPI हेमन्त दासनिफ्राय नोगोद 6,62,000 रां मोनदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। चिरां जिल्लानि बिजनी महकुमा बेन्दोंनि फानबारियाव गोबाव समनिफ्रायनो बाइक गोमाबाय थानायनि जाथाय जाबोबाय थादोंमोन। मख'जाथावदि फानबारि थानानि पुलिसआ गोख्रों संदाननायनि गेजेरजों मंगलबार खालि गोबाव समनिफ्रायनो बाइक खावबोबाय थानाय सानै सिखावफोरखौ हमनो हायो। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला आलिमकुन्टार थियेटार नायनो फैनाय सासे सुबुंनि बाइक गोमानाय जाथायनि अजद दैखांनायनि गेजेरजों फानबारि पुलिसआ 2 नं पालामारि गरायबारिनि शामसुल आलम आरो मकसेदुल आलम मुंनि सानै बाइक सिखावखौ हमनो हायो। नाथाय हमजानाय सानै सिखाव शामसुल आलम आरो मकसेदुल आलमनि सायाव फानबारि पुलिसआ दासान्दि बिसोर सानैनियाव गोख्रों नायबिजिरनाय आरो सेबनाय खामानि सोलिगासिनो दं होननानै मिथिहोदों। आथिखालनि कर'ना आरो अमिक्रननि गोख्रै साग्लोबनायखौ नोजोर होनानै बङाइगाव जिल्लायाव जिल्ला बेंगिरिया बिथोन होदों दि सोलिफु दाननि 15 जानुवारिनिफ्राय गासैबो नोगोर आरो गामिनि हाथाइ गलाफोरा फुंनि 6 रिंगानिफ्राय सानजौफुनि 2 रिंगासिम गेवगोन। लोगोसे माखासे कभिड SOPनि गाइडलाइनबो फोसावबावदों। जायफोर सुबुङा हाथाइ गलाफोराव फैगोन बिसोरो खुगायाव मास्क गाननांगोन, सुबुं जानथायफोरखौ मानिनानै सोलिनांगोन, गलादारफोरनाव आखाइ सुनायनि राहा थानांगोन। गलादार आरो बायग्रा बयबो मोन्नैबो द'जनि भेक्सिन लानाय जानांगोन। जायफोरा बे नेमखान्थिजों सोलिया बिसोरनि सायाव आयेन बायदि राहा लागोन होननानै फोसावबावदों। भारतनि मुंदांखा बक्सार लाभलिना बरग'हायनो डिपुटि सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस एपइन्टमेन्ट लेटारखौ दिनै गुवाहाटीनि जनता भवनाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि आखाइजोंनो गथायना होयो। मख'जाथावदि लाभलिना बरग'हाया बिथाङा 2021 मायथाइयाव टकिय' अलिम्पिक गेलेनायाव इन्डियानि जानानै बक्सार खेला गेलेना ब्रन्ज मेडेल मोननो हादोंमोन। खौराङाव लाभलिना बरग'हाया गावनि गोख्रों रोंगौथिनि थाखाय DSP साख्रिनि एपइन्टमेन्ट लेटार मोननायखौ जोबोर गोजोननाय फोरमायदों आरो बिथाङा आसाम पुलिसनि डिपुटि सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस हाबा मावनायजों लोगोसे खेलायावबो बाहागो लालांबाय थागोन होनना बुंदों। नाथाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया लाभलिना बरग'हायखौ लानानै बुंदों दि लाभलिना बरग'हाया ग्रेजुवेट पास जायोब्ला फैबाय थानाय समाव सानसे IPS अफिसार जानायनि गोबां आसा दं होनना बुंदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मंगलबारखालि खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि आथिखालाव आसामनि गंफ्रोमबो देहा फाहामसालियाव कर'ना लोमजानायनि थाखाय थोजासे बिसना दं। बेखायनो कर'ना एबा अमिक्रनजों जुजिनो थाखाय थासारिया आसामाव दं। नाथाय जेब्ला बैफोर हस्पिटालाव बिसनानि आंखाल जागोन अब्लानो गोनां जायोब्ला रायजो सोरखारा लकडाउन होनांनोबो हागौ होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। लोगोसे सोलिबाय थानाय सोरखारनि SOPखौ जाहाथे बयबो मानिनानै सोलियो आरो कर'नानिफ्राय सांग्रां जानाया गाहाम होननानै आसामनि गासै रायजो राजाखौ खावलायदों। नगाव जिल्लानि MPI हेमन्त दासनि न'आव आरो DTO मावख'आव सिग्रोमनानै पुलिसआ नोगोद 6,62,000 रां जब्द खालामनो हादों। नगाव जिल्लानि SP आनन्द मिश्रआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि मंगलबारखालि MPI हेमन्त दासनि न'आव पुलिसआ सिग्रोमनानै गासै नोगोद 4,45,000 रां आरो DTO मावख'आव सिग्रोमनानै गासै नोगोद 2,70,000 रां बोखांनो हादों। बे खौरांखौ MPI हेमन्त दासआ दोनखुमादोंमोन। आथिखालाव पुलिसआ हेमन्त दासनि गारि सालायग्रा ड्राइभार पुलक रायखौबो एरेस्ट खालामबाय। मख'नो गोनांदि सिगाङाव हेमन्त दासजों लोगोसे गासै 3 MPI मावफारियाफोरखौबो नगाव पुलिसआ एरेस्ट खालामदोंमोन। नगाव पुलिसआ उननि समाव हेमन्त दासनि गुवाहाटीआव थानाय न'आवबो सिग्रोमबावगोन होननानै SP आनन्द मिश्रआ बुंबावदों।
दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों।